मर्निंलै आदा हरलै मर्निं क'क्राझारावनो दं आं उन्दुबायमोन आं औ दहायनो ओमफ्राय मेसेजखौ हरबाय बयबो दं नै मोनसे जायगानिफ्राय हरबाय बियो गाव बबेयाव रायलायदों जोंथ' मिथिला मा बुंहरखो मा माखो जिखुनु जाया नों फाइनाल बिदि जाया जाबायरा आं नै दहायहाय नोंखौ बुंखादोंना जों बुंखादों दंजोबो नै जों दंजोबो बेखौनो बे मेसेजखौ नेबाय था होननानै बेबो दासो लास्ट खोथाखौ बुंहरनो मोनदोंनो गाज्रि दामोनसै ओरै थोरै होननानै ओरै डिस्ट्रिक्टआ मानियाखिसै होननानै बुंहरबाय नै देरहासार सारजों रायलायदो हेलौ औ उन्दुना हरलै आं उन्दुबायमोन मिथिलायलायासै उन्दुबायमोन ना आं बोरैबा जायखिया पजिटिभआव लाबोनो हाबाय जों दे नोंसोरथ' नोंसिनि खामानिखौ मावबाय औ दा ज' जानांसिगोनब्रा नङा बे ज' थिगैनो जानोसै हो आं ज'आवनो दंखायो औ खिन्थु आं गेलेयालै दे प्लिज नोंसोरो एकदम बेखौ माबा दाखालामसै गेलेनायनि कन्डिसनाव गैला दा बिराद माबा जानानै थाबायना एकदम अननानै आं दङ जेबो सिन्था दाखालाम प्लिज आं गासिबो पजिटिभ खालामजोब्बाय जों नङा औ आं बुजिबाय नोंसिनि सेस्था नोंसिनि आं बिराद अनार होयो खिन्थु आं दा गेलेनायनि कन्डिसनाव गैया आं गेलेला बेखौबो जों रायलायबायब्रा एकदम प्लिज नङा जाला बेखौ बेथिंजोंबो जों क्लियार खालामनानैसो जों क्लियार खालामदों नांलालै नांला नङा नोंनि सायावल' सोनारनाय नों हारसिं गेलेनाय नंलाब्रा नङा जों नांथारला ज'यैसो गेलेनो नागिरबायथ' नांथारला आं एकदम आं हानाय नंला आं प्रिपेयार्ड नंखाला मेन्टेलि आं एखेबारे प्रिपेयार्डबो नंला आं गेलेनाय नङा आङो नोंसोरो बांद्राय जर खालायोबा आं सुइस अफ थागोन आंखौ कन्टेक्टबो मोननाय नङा एकदम अननानै आं अलरेडि डिसिसन लाबाय आं नोंखौनो बुंबाय थादोंमोन नाब्रा पार्टि डिसिसनसो जागोन ना दा नांलालै नांला एकदम गाबोन जुदि नों डिस्ट्रिक्ट लेभेलाव डिसिसन लायो ब्लक लेभेलाव डिसिसन लायो ना बे अलरेडि जाखानायखा जोंनि समस्ति जोङो डिसिसन लानानै हरोब्ला नाङा बेखौथ' डिसनार खालामनो हानाय नङा गावनि समस्या गाव जे बुंदों एखेबारे आं बुजिजोबथारनाय बे जाया प्लिज गाव बुंगोनब्रा नांलालै एकदम आं मिथिखाथारगौ नङा बे डिसिसनखौ जों बुंनायनि खोथा नङाब्रा पजिटिभ लाइनाव फैबाय दे जासिगोन दे बिसिम फैबाय नालाय जों कनभे खालामबाय आरोखि दे दा बेखौनोथ' जों दा इमप्लिमेन्ट खालामनांसिगोन ना जयै जागोन दे बारा दासानथ' पागल बायदि आं पार्टि गेलेयालै डिसिसनसो जागोनब्रा बे नङा दा गेले जाला एकदम जाला खुनु मन्थेबो जाला दा दे थेंक इउ जाथारला खिन्थु दे फाग्लासो नङा जाथारला एखेबारे जानायाव गैखाथारा मानो गैया जानांगौ जाखो जों बेखौनो थिग खालामदोंब्रा गासिखौबो जों क्लियारेन्स खालामगोन जाला आं नोंसोरखौ बिराद अन्थाव बाथाव बोरैबासो मोनबाय थाबाय माने आं दङ पार्टियाव थागोन आं नोंसोर एकदम सिन्था दाखालाम आं गावखौनो अनार होनानै गावनि डिसिसनखौनो मानिखादों दा उल्था दाख्लायथारसै अननानै आं गावजों रायलायनोसै आं गाबोन रायलायगोन गावजों नों हारसिं मानो रायलायनांगौ जों ज' रायलायगोन ना जायालै जायखिजाया समस्याखौ आं बिराद मोजां पजिटिभल' मिथियो खालामदोंब्रा दा ओमफ्राय दा
आं गावजों जों रायलायजोबोमोन बुंनायानो बोरै फाइनाल जानांगौ जाखो दा जोङो जिनिसखौ पजिटिभ लाबोबायब्रा ओमफ्राय जोङो गावजों रायलायगोन पार्टि डिसिसन लागोन पार्टियासो खालामगोनब्रा बेहाय नोंनि मा खोथा थानो जों बे लाइनावसो लांगोन ना खिन्थु जोङो दा अके जाबाय जिनिसा दे जागोन दे बिदि जाबाय नालाय जों दा ओंखायनो नोंनो खोन्थाहरबाय आरोखि ओमफ्राय दा जोङो सोरजों रायलायनांगौ माब्रै रायलायनांगौ बोरै फैसा बरनलायनांगौ बोरै खामानि मावलायनांगौ जोंखौ जों दा पार्टि लेभेलावसो रायलायनोसैब्रा नों रायलायगोनब्रा आं गावजों हारसिं रायलायनोसैलै नोंसिना जोबथ'बाय आं गावजों रायलायनोसै फाग्ला आराम्भसो जादों आं गावजों रायलायनोसै रायलायगोनब्रा दे आं गावजों रायलायनोसै रायलायनायावलाय माथो बादा दं खिन्थु जोंबो रायलायबावगोन ना नोंजों जोंबो पार्टि लेभेलाव रायलायगोन ना जों पार्टिनि खोथाखौ नों नाङा होननो बोरै हानांगौ दे मोजां उन्दुथ'लाय आं उन्दुनो हानाय नंला आं जाया एखेबारे आं दहायनो नोंसोरखौ बुंहरदों गाबोन रायलायगोन दे फुङाव दे गोसोआव नंला होननानै दे फुङाव रायलायबावनो दे दे सरि दे